Wah, alas ni kira. Oi je, kikian je. Tao lòng lấy khay đâu á. Be kontras ni be lokal ni. Di kali. Be tahu dia bisiban kidit na ina. Alda. Iya. Hello, anh Zephyr. Đây em về đến hay. Thì quan này đem bên danh không xin nào bạn em thôi là này. Ông ta đi khấn mưa dòng này hay mình đang ngồi đó. Ông ta bebas handai man sini dari kiji same design lagu ni. Sedang bạn em pakai ini foto dia. Ông ta đang bekon. Belum bisa. Bekon pun sebenarnya hay. Abi no adalah sekali level ek choice. Bekon bạn em sini ni. Oमफ्राय जोंना आलासि फैगोन ओरैहाय जोंफोर उदालगुरि फैगोन सोर फैगोन Bima, bikunje ani. बिखुनजो फैगोन बिनि ओमफ्राय दा Fैगासिनो dong. फैगासिनो दङ रङियानिफ्राय गाखोखाबाय मोनफैसिगोनानो ओमफ्राय दा नैबे केकखौ लांखांनानैहाय मोनसेखौहाय माबायावहाय लांगोन बामोनगाव लांगोन ओमफ्राय मोनसेया लांफैखाबाय आरो ओमफ्राय दा बेखौहाय हरनोसै ओमफ्राय बेहा आलासिखौ लायनोसै आरो दा नुबाय थागोन नोंथांमोना Ang selaikan na, alasiko. दा नैबे डिजाइना जोबसिगोन एसेल'सो दंबावो आरो होबाय थानि आं A few minutes later. Nebe, complete जाबाय रायजोफोर. Wah, kurang जाबाय. मुलिखौ फरायलांबायसो रानाखौ थायलांबाय दां Time 10:30 जाबाय. केकनि खामानिया थाब जाया लोगोफोर बिराद अनसि मोननाय जायोना डिजाइनफोराबो स्पिडाव जायाना लासै लासै होनाय जायो बेखायनो गोबाव जायो Biदिनो एखे दङ ओमफ्राय मोनसे दा देखायनोसै बेखौहाय ने हास्लाबला नै जोंना केक लांनो फैग्राफ्रा फंबाय गोलोमजाबाय माथो फैसा हरजोबखाबाय दे नोंसोर लानानै थांदो दे फंबाय दे दे मोजां लांबानो जाबाय लांबाय फाथाबारिनि बिसोर नै आरो मोनसे बावबे सेम डिजाइन ओमफ्राय बेयाव एसे माबानो थिनदों बनो थिनदों ना ब मोजां मोनोनो गथ'आ ब होनो थिनदों बे बामोनगाव थांगोन आरो जेन स्टाइलखौ नै बेनो ब होगासिनो दं ब मोजां मोनोनो बार्थडे गोला बामोनगाव थांगोन बेयो नै जाबाय बेबो रेडिखासै नाम ये 10 Abigail बेखौ आं लानानै थांफानोसै आरो बेंटलसिम बेंटल दंफैखासै मानसिया लांफैग्राया जाबाय नै दा लोगोफोर फाइनाल लुक किउट नुबाय ने बरिया दा लानानै थांनोसै बेखौ बेंटलसिम ओमफ्राय आं आलासिफोरखौ लायखासिगोन बङाइयाव सफैबायनो नेबाय थानांसिगोन थांदो आराम लांदो ना क्रिमनि फैसा दंखायो दे नोंनिजों फानदो भिडिअखौ नोंनि फनजों ससेखौ निउ बङाइगाव बेसेबां नेनांगौ बेसेबां नेनांगौ Ada kontra. Anu, maboy dong? Moजां दा? Guys dah? Oh, खोबाय काराव जाबाय दा? गरमा उदासार उदालगुरियाव माबायदि गरमालाय? जोंनि थांबावनांगौ बेनिफ्राय मानोथो गरम मोनदों ने गरमखायसो गरम मोनदों दा गरम सुटियावसो फैनो मोनोबा स्कुलानो दे न'आव थांनोसै नेगासिनो आं लोगोफोर दाबो सफैयानो नेगासिनो ना 2 मिनिटल'सै दाबो सफैया जों नेगासिनो बाहेरायावबो जिरायनो हाया माबो जिरायनो हाया नै फेन्स लानानै दंहैयो आङो सिङावहाय जि गरम आयौ सफैबाय आलासिया थांगौ माथो खेवखानायखा गरमत केनेका लागसे खोमसिल' नुदों ओंखारदो आयौ गरमाव किउबो
Wah, alas nih kira. Oh je, kikian ce. Tahu lah boleh kayak apa? Ada ada. Fit này chứ chứ. Không biết à? Mà bắt được, mà bắt ada ada đi đi. Udalugur mes pele dawan nih. Nên bị cái món này được. Koromau. Kurang mau barang sama ini. Kiki 아니시래. 사모 라브레네 사모 우달구리니 사모 친구나리 왕신. Mau lau dong sini. 사모 라브레. 나 간지. Hush. Pilih mah. 마일레. Pergi. Mango. ओइटा मैंगो ब्रा वाओ सो Mango. ना बड़ा है देखो ए बे आं मामुनु मिमोनिसो थाइसेल' मोनदोंनो गैलामोन Patsinnagoमोन दा. Mama laboke nih. Kena tarun. Iya, koni kusu. Koni kucur. Betau deh. Tahu di belah belah berusia. Betau deh. 와우 Be kontras nih, be lokal nih. Di sali. Betau dia bisiban kidit naik nah. Alda. Iya. Dah kiri kiri. Dia dokter dong, cuma itu. Bisa kan itu? Iya udah hai 상우수 nih sini mau napa lah ya itu. Di sini semua ini ya. Acha. 선혜비하 Di semua rena. 우승은 봐 Ini kira-kira mana? Sama kusung. 그러면 Ada ada. Kau bencang dah kok. Dah ya hai nane maya ane konai dah mana jalan. Lek dan jangan mata. Ta hai nane nane tan nane dah mana ucap sih. 누가 보자세요? Kalau ini kan pun tu. 가보자 시다 खोमसि जाबाय आरो नै दा साम' सायदों गाबोन जानो थाखाय ओमफ्राय साम'आ नायदो नै साम' गुसुं आरो उदालगुरिनि साम' केजि बेसेबां होनोमोनलाय इयो 100 थाखा केजिनो 2 केजि बारा दं जाहैदों बेयाव ओमफ्राय जाख'नो हागोन ना हाया सिन्था नांदों एसे गिदिर गिदिरबालाय माबागौमोनलै ना